ला जोंना गोरबोनि बाजैया दिनै बिउटि जाना दोङो साइसनि ना ओमफ्राय नैबे दैमुनि एक्स नामा नंगौ नङा मिथिया खिन्थु खोनादोंसो आङो माबाया दैमु रस्टारनि एक्स मोननो मेहेरनिसो आले दा दैमुनि हिनजावजों दैमुआ दोखोफैजादोलै भिडिअ नुबाथाय सेसनो हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि फुटबल गेटिसिनो दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय गाइस गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनाथ' मिथिखायो नङा होमबा आं गोरबो मोननावसो दंफैखायो गोरबो बिफानि जिथु सारादु दङ नालाय थ' बेयाव मैया हराव गियाथिया थांबाय ओमफ्राय दिनै दायो सारादु खारजो नोंथांमोना गियाथिखौ मा होनो आं मिथिया दे माने बेखौ आरोना खिन्थु जोंना गियाथि बुङो ओमफ्राय दायो दिनै खारजो थ' खारजोनि आं खारजोआव सोर सोर फैयो माबायदि जायो बेखौ आं नोंथांमोननो देखायलांगोन दिनै जोबजासिमल' नायदो गाइस दे दायो आं माने न'आवसो थांब्रबनो नागिरदों आरोना ला गोरबोनि बाइकखौ लाना फैदों आङो ओमफ्राय गोरबोनि बाइकजोंनो जेनेबा न'आव थांनानै एसे फ्रेस जानानै फैनि मानो होनबा ड्रेसबो लाबोआखै जेबो लाबोआखै आरो मोजां दुगैनायबो जाखायाखै दे आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो जेनेबा दाखालि आं बे अरांनिफ्राय फैनानै ओमफ्राय न'आवनो दासिमहालागै मोनहैयाखै आरोना गाइस बिदिबा नोंथांमोना जोबजासिमल' नायदो दिनैनि भिडिअखौ नङा होमबा मा जायो आरो नै बिथिं दुब्लिथिं बानायदो मा बियो आर'नाइ केटारिं सार्भिस नामा बेयो केटारिं फैखादों नामा र' सोरबा जागासिनो नायनांसो फ्रेस जाबाय जानानै ओमफ्राय फैफिनलायबाय आं बेयाव जाग्रायाव जाफैखादों डाइरेक्ट जाखानोसै ना बुखिलायलांबाय ओमफ्य नै इउटुबारफ्रा बिथिं सिर थानो होलायलांदों भिडिअ बानायनायखाय इउटुबार गोजानो बिसोरो गासैबो एन्जार जाग्रोबाय नामा साफा दुगैना फैबावबाय आसोलाबो मा खालामनो उपाय गैयाना आंखौ गालांबावो उपाय गैया दा बुंनो हाला गोथाव जादों जायाखै बरिया ना बरिया ओमफ्राय आसोलानो ला नायलायलायनो सम गैजारलै देन्जारखा मा समाव मोनफैनाय मा समाव फैनाय जाथारबाय जाबाय दे माबासोआव मोनफैनाय जोङो दे जा जोंबो दा जागासिनो ओमफ्राय ब्लक नालाय बर'नि होनदां गरिब दे पनिरखौ जाबावगौमोन दा लायनांगौ नामा लाजि मालायसो गोरबोआ गंनै आइफन बा हायालै दे नोंसिनि दिनसो नायसिन नामा आरो ला जोंना गोरबोनि बाजैया दिनै बिउटि जाना दोङो साइसनि ना ओमफ्राय नोंसोर सानैया मा आलासि बरायग्रा नामा बिराद साफा सानैजों माने आलासि बरायदों बिसोर सानैया दिनै खिन्थु माथोबो होआनो रावबो ना आथिङा साफा नङा नामा जोंथ' मोखाङाबो साफा नङा आथिं आखाइबो साफा नङा जोंना नामा बिराद साफा दायनाय सासेया लानोबा लानो होनखा सोरबा बुंखायला आं नाम्बार हरखागोन नामा हरगोन आवरा होआ सेसलाय जोंना गोरबो बिफा आयंनि जिथु मेमरियेल टार्म बेखौ दहाय फुङावनो माबादों दे बेखेवदों ओमफ्राय नै डिजाइनफोरखौ नायदो ola ayong मोनसे हायेन मोनसे आयं mas बिराद समायना नुदों दिनै नोंबो नाय बिराद साइज नुदों आयंखौ दिनै ना नै जोंना टेपा दना मेराया आलायलायाखै नै लगाव टेपादन गरमलै नैबे दैमुनि एक्स नामा नंगौ नङा मिथिया खिन्थु खोनादोंसो आङो माबाया दैमु रस्टारनि एक्स मोननो मेहेरनिसो दा दैमुनि हिनजावजों दैमुआ दोखोफैजादोलै भिडिअ नुबाथाय सेसनो